हाथिसार दागारि देबादाङि बहाय एसे रायदाव फैदों आइ आफा रायजो राजाजों रायलायफैदों रायदाव फैदों जोबोद मोजां बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPL नि जोंनि केन्डिडेट एबा NDA नि केन्डिडेट बिजाथि मानव गेदेर जयन्त बसुमतारी बिथांनो भट होनो थाखाय एखेबारे माने 7 तारिखल' नेनानै दं मोजांथार थांनाय बारावहाय BPF PCDR जाबाय थानाय समावहाय नाथाय दस्रा पार्टियासो माने बारग'लांबाय थानाय जादोंमोन बे बारावहाय माबायदि जामारगोन सार नों मोजां मोनसे सोंलु सोंबाय बे खोथाखौ आं दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों जे कमिउनेल पलिटिक्स होनो जायखौ साम्प्रदायिक राजनिति माने जाथि बिभाजन खालामनानै जि राजखान्थि खालामो बे एइबारनिफ्राय जोबनोसै जेरै नबसरनिया हिरा सरनियाया बर' अनाबर' खालामदोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो नांथारै जाथावै बे मोनसे घटना नाथाय उफाय गैया माखासे बाहेरा शक्तिखौनो होन बा हिरा सरनियानि मोनसे बिनि जि मोनसे कनस्पिरेसि बिनि जि षड़यन्त्र गाज्रि मोनसे सिन्ता जोंनि जोलैनि प्रति बियो बेखौ एसे हागदों सम मोनसे मावनोथ' जेबो हाखायाखै MP हिसाबै बेहा जिखिनि दायित्व दंमोन खुनु दायित्व बे पालन खालामनो हायाखै दा जायनि थाखाय बिनि पपुलारिटिया जोबखाबायमोन बिनि जिखिनि नाम खामायदोंमोन बे जोबखाबायमोन नाथाय NDA हिसाबै UPPL खौ बहाय केन्डिडेट होनानै दिनै हिरा सरनिया बा अनाबर'नि जि मोनसे कमिउनेल जि राजनिति एखेबारे जोब्बाय आरो बेखायनो जोङो NDA खौ धन्यबाद होनांगोन बिसेस भाबै जोंनि देशनि प्रधानमन्त्री जोंनि आसामनि मुख्यमन्त्री मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांमोनखौ जों बयबो रायजो राजा जानानै जोङो धन्यबाद होनांगोन खारन कमिउनेल पलिटिक्सआव जोङो जेबो दावखोनो हायाखै जों फावसायदों आरो रावनिबो थाखाय मोजां नङा आरो गोबां रायजो राजा बर' अनाबर'नि खोथा गैला जेसेबां जाथि धोरोमनि मानसि जोंनि ओनसोलाव दङ बयबो बुजिबाय मानिबाय आरो ज' जाथारबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL बा जोंनि दानि बड'लेण्ड बेखौ बयबो गनायबाय मोजां मोनबाय सान्थि खौसेथि उन्नयन बेवहाय बयबो सहयोग होनो थाखाय दिनै लैहोर लैहोर सिगांबोबाय थेंक इउ